যতন হামবাই তিনি মির্জা কাঠালিয়া राजापुर तिप्रामथनी ब्लक कमिटी नि कायसा कताल कमिटी खाजाखा तिनी कमिटी नि सिद्धांत अनुसारे ब्लक कमिटी नि प्रेसिडेंट चंगजाखा हाउस नि सर्वसम्मति क्रमे चिनी ताकुकरा परम पदमुरा सिंह के किसाय खुलुम के बने परे जों मिर्जा काठालिया राजापुर नि ब्लक नि सेक्रेटारि हिसाबै जों समयनो हालायखा ताकुकरा राकेश रुपिनी महोदयनो गांके आबाने बादे जों आईटी सेक्रेटारि हिसाबै जों समयनो हालायखा ताकु जितेन जमातियानो तेबो बाद बाकी जतन तै 15 जना जों मेम्बार हिसाबै जों अर्नवतीनि दालायखा ब्लक कमिटी नि आपातत तैबो एड खैजानाय इनके टोटल 17 जना तैनि जों तिनि तिप्रामथानि ब्लक कमिटी खाका इनके ताबो तैबो जों सिद्धांत नालाय तिनि ताम सिद्धांत नाखा आबनो तिनि सेक्रेटारि महोदय ताबो नरने बसखाङो सेसानाय जत नाय तंनाय रनो आनि मिर्जा काठालिया राजापुर तिप्रामथानि जोंनि ताकुबुखौ रनो फैला हामबाय मादो आंनो जतन बरम खायो जों दिनै जोंनि तिप्रामथानि ओंङै जों आरो दिनै साम दानायनि बागै जों गोबां जोंनि कौबुमा जों नारजाक दङ जों जोंनि कौबुमा फैलाबो दङ फैलाबो जों गामि गामि जों रेलि खायनायनि बागै जों 1 तारिखनि सिमै जों जेंजानाय फेब्रुवारि 1 तारिख आबनि या बोला अंके जों बाइक रेलि खायनाय बाइक रेलि खायबनि या बोला जों जोंनि इमान जोंनि मखानि बाइक रेलि इनके जों 18 तारिखनि सिमै खायनाय फेब्रुवारि 18 तारिख अंके जों बाइक रेलि खायबोमोन या बोला जों जोंनि तिप्रामथानि संसारनाय जोंनि संसाफा जोंनि बुवाग्रा महाराजा प्रद्युत किशोर मानकर देवबर्मा जों बनबो जोंनि मथावा जोंनि जे डिविजन आंग्रा मिर्जा काठालिया राजापुर मथा बिसिङाव जों बनतो बोरै जों जोंनि मुंजों नालायनाय ताइ जोंनि हामजा मुंजों बाग्लायनाय ताइ आबनि बिसिङाव जों आरो वानसखा जों दायदिनो ओ सामो दांनायनि बागै जों आरो जतन जों नालायजा गे जतन आनि मिर्जा काठालिया राजापुर मथानि तिप्रामथाव दंनाय राव जोंनि आमा बाबु ताखु बुखौ नरक जतन आं गयजाव जोंनि ओ साम दांनानै ओ हाबाति साथानिव नरक जतन चुबासुरु नांग नरक चुबासुरु जोंनि बुवाग्रानो बुसकानि थियानि मानो मुख थांखायना थाङो चुबासुरु तु मानाय असो सावैना गावनो थाखा तै कैसे पाइथाबो चिनी मिर्जा काठालिया राजापुरनि आन्दाराव के बजदि तिप्रामथाव जयन खैनान मुसुक तमखांके सामखान मुसुक तमखांके चिनी ताकुकरा परम पदमुरा सिंहबाई 9383269152 9383269152 कॉन्टैक्ट नंबर गरमै मानो ते चिनी सेक्रेटारि राकेश रुपिनी बाई 9366522407 ते वैसे सापिनाय 9366522407 और कॉन्टैक्ट नंबर बाई गरंगै चिनी मथानि जे बबाग्रानि जे इमाननो बायथां खैनानि बागै सामदानो बागै जो कॉन्टैक्ट खायमानो हामबाय।